ট্ৰু পজিটিভ প্ৰতিটো কথাতে ইভেন মৃত্যুৰ আগদিনাখন লাগে বুলি যেতিয়ালৈকে জ্ঞান আছিল তেতিয়া কৈছিল ৰবাচোন চিকাৰণে ভাবিছিল কিন্তু এটালৈকে প্ৰমুখ কৰি গতিকে তাৰ ওপৰত গৱেষণা আৰম্ভ কৰিছিল মোৰ গা খুব বেয়া আচলতে তেখেতৰ মাহে দিয়াৰ পিছতে মই অত্যন্ত অসুস্থ হৈ পৰিছিলোঁ মোৰ ছোৱালী দিল্লীলৈ গৈ গংগাৰাম হস্পিটেলত চিকিৎসা কৰাইছিল মই আজি আহিবলগীয়া হ'ল ইয়ালৈ সেইকাৰণে কালি মই জোৰ জবস্তি কৰি সৰু ল'ৰাটো মতাই তাৰ উত্তৰে মই গুৱাহাটীলৈ ঘূৰি আহিছোঁ আজি কিন্তু মই ইয়াত উপস্থিত হৈ এনেকুৱা লাগিল আজি এজন তেখেতৰ আত্মাই সঁচাকৈ শান্তি পাইছে আপোনালোক সকলোলে মোৰ সহস্ৰবাৰ প্ৰণাম ইয়াকে কৈ মোৰ চমু বক্তব্য সামৰণি गासिबो माहारियारि आफाद बेवहाय ज' जादोंमोन आरो आंखौ आफादगिरि हिसाबै बे लावखे कार्जिखौ कनभेनर हिसाबै लानानै जोङो তেখেতৰ চমু বক্তব্য सुबुंनि मोनसे टीम बानायनानै होदोंमोन आरो जोंनि खोथा जाहैदों जे जोंनि पिस प्रसेस गोजोन थासारि समाजाव नांगौ आरो जिथुनिखि जेंना जेंना बेखौ सुस्रांनांगौ बे खोथाखौ लानानैनो जोङो सिंनि सानै जिथु सोद्रोमानि जोङो हाबा मावदोंमोन जोङो इन्टारलकेटरखौ लोगो हमदोंमोन बे माथु बेनिफ्राय जों डिसिपि ल' एन्ड अर्डार भट्टाचार्य सार पल्लभ भट्टाचार्य बेनिफ्राय जोङो CIDनि डाइरेक्टर तपन रेखाजों लोगोसे आसामनि गिबि बेनिफ्राय उनाव लास्टआव जोङो रिपर्टखौ जोङो बै समनि BCCनि चिफ हाग्रामा महिलारिजों सावरायनानै जों माबोरै खालामनाय जायो बेखौ जोङो रिपर्टखौ होदोंमोन आरो जोंनि खोथा बेनो जे जोङो गिबि मन्थ्रिया बै समाव बिफाननि मन्थ्रि जानानै दंमोन सर्बानन्द जों बुंदोंमोन बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो बै आफादनिफ्राय रन्जन दैमारिखौ बे जेनेरेल नाथाय बिनि उनावहाय मोनसे डेभेलपमेन्ट जाबाय जे 2020 जिथु 27 जानुवारि जिथुनिखि बिटिआर गोरोबथा जालांबाय दिल्लीयाव बिथांखौ 26 तारिखआव लांनानै दिल्लीयाव बे बिटिआर माबायाव सनदआव चार्टाराव सहि होदों दा सहि होनानै बिथांखौ स्पेसियेल कर्टआ बिथांखौ इन्टारिम बेल होदोंमोन आरो जों मिथिनायाव स्पेसियेल कर्टआ बिथांखौ इन्टारिम बेल होदोंमोन आरो जों मिथिनायाव बे बेलनि दारै बिथाङा फ्रिबो जादोंमोन बेनि उनावहाय बबेबा मोनसे खारनाव बे केसआव आरो बिथांखौ CJM कर्टआव लाबोनानै बिथांखौ आरो रिएरेस्ट दा बे रिएरेस्ट खालामनायखौ जोङो मोनसेल' आफादनिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय जे सासे सागोनगिरि सासे बिटिआरनि गोजोन माने कर्टआव साइन खालामनाय मानसिखौ बेखौ जेलाव लांफैनाया जोबोद दुखुनांथाव आरो बेयो इनायजाथाव जे बेखौ बर' थुनलाइ आफादनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभआ मोनसे थांखिनि गेजेरजों जों आसाम गभर्नमेन्टखौ बुंदों आसाम सरकारखौ बुंदों नखर बिफानखौ बुंदों रन्जन दैमारिखौ जेनेरेल हगारनांगौ आरो बिथाङा सागोनगिरि हिसाबै उदां जानांगौ बेखिनिखौ जोङो स्टेन्ड लाबोदों आरो उननि समाव जेब्लानाखि बिथांखौ रिएरेस्ट खालामफिननाय जायो बिथांखौ जेलाव लांनाय जाबाय आरो बावैसो बिथांखौ जिथुनिखि कर्टआ भारदि होयो जेलाव लांफिनो तखनबो जोङो माने मिडियायाव बुंदों जे सागोनगिरि हिसाबै बिथाङा आरो बिथांखौ बेबायदि खालामनाया इनहिउमेन जादों होननानै जों बे खोथाखौ बुंनाय जादों।